दिनैनि दिना जोबोद बाख्नायजाथाव आरो गोजोनथाव जोंनि नैबे आइफवालि हालाम बा ओरै बे दालांजों बारलांग्रा बिथांमोननि थाखाय जोबोद रंजाथाव गोबाव समनिफ्रायनो बिथांमोना दिनै भुगिनांदोंमोन ओरै जोंनि बेंटल हालामाव फैनो थाखाय बा दैज्लां समाव बे नैबे आइरिबो बे बिमा दैजों गोबां समाव भुगिबोनांनाय दिनै बेनिफ्राय रैखा जाबाय दिनै आरोबाव खुसिनि समा बेनो बे दालां हानाय लोगो लोगोनो बे दालांनि मुंखौ दिनै जोंनि बिटिआरनि दानि सालायबाय थानाय बिटिसि गभर्नमेन्ट जे इउपिपिएल पार्टिया बेखौ टि जाब्रां मुङै बेखौ दिनै दोननाय जाबाय बेनि थाखाय जोबोद गोजोननाय मोनदों मानोना टि जाब्रां बिथाङा हारिनि थाखाय नैबे जोंनि बर' जातिनि थाखाय गोबां दावहा नांबोनानै गावनि जिउखौ बलि बावलांबाय बेनि थाखाय बे मुंखौ दोननायनि थाखाय रोजा रोजा हामबाय होयो नोंथांमोना बिपिएफआ सिगांनि समाव मावबोबाय बेखौ मावाखै होनना बुङा जोङो गोबांथार सम साननानै गोबांथार सावरायनानै दिनै जोङो इउपिपिएल हान्जायाव जगदान जाबाय बा आखाइ हमबाय मानो होनब्ला दिनैनि बे सोलिफुनाय जोङो 3 बोसोर नायबाय एस ए अपोजिसन हिसाबै जों नांबोबाय नाथाय दायो जोङो गभर्नमेन्टजों आखाइ हमनानै जे दानि सोलिफुनाय गभर्नमेन्ट इउपिपिएल बिनि मिशन भिजन जे बिथांमोननि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जोङो आखाइ हमनानै जयैनो मावनो दिनै आगान सुरबोबाय बिपिएफआ सिगांनि समाव मावबोबाय बेखौ मावाखै होनना बुङा जोङो गोबांथार सम साननानै गोबांथार सावरायनानै दिनै जोङो इउपिपिएल हान्जायाव जगदान जाबाय बा आखाइ हमबाय मानो होनब्ला दिनैनि बे सोलिफुनाय जोङो 3 बोसोर नायबाय एस ए अपोजिसन हिसाबै जों नांबोबाय नाथाय दायो जोङो गभर्नमेन्टजों आखाइ हमनानै जे दानि सोलिफुनाय गभर्नमेन्ट इउपिपिएल बिनि मिशन भिजन जे बिथांमोननि मावनायखौ मोजां मोननानै दिनै जोङो आखाइ हमनानै जयैनो मावनो दिनै आगान सुरबोबाय नोंथांमोनजों लोगोसे साबेसे बायदि जइन जायामोन आरो उननि समावहाय फैबावनांगौ दं जों दायो बर्तमान सिगांनि समाव जों 12 जन फार्स्ट फेज सेन्ट्रेल बिएसइउ मैयानि दिनाव 9 जन सेन्ट्रेल बिएसइउ आरो फैबावगोन आरो निश्चय फैगोन दिनै थुलुंगानाय मोनदों बिथांमोना माने जोंनि सायाव गाज्रि कमेन्ट गैया जि थिंकिंजों फैदों जि सान्थौजों फैदों बेखौ मोजां मोनदों जे जोंनो मा नांगौ फिउचाराव गोरों मानसिजों दैदेनजानाय नांगौ बेनि थाखाय दिनै प्रमद सारआ गोरों मानसिफोरखौ बोखांबोदों जे इयुननि समा बेबायदि थाबाय थाया जे आपग्रेड जालांबाय थायो फिउचारा मोजां जाबोयो नैबे नोजोरखौ बोनानै दिनै सारा गोबांथार खामानि मावगासिनो दं बेखौ मोजां मोननानै दिनै जोङो बाहागो लाबाय बिनि सायाव मा बुङो जेब्लानाखि मोनसे हान्जायाव थायो बे गुबुन हान्जाखौ जोङो सिन्था खालामफ्लाङा बे समाव गावनि हान्जाखौ सब समाय मोजां मोनो नाथाय गुवार गोथौ सिन्था खालामनानै नायबिजिर खालामनानै दिनै जोङो नुबाय जे फैगोन समाव इउपिपिएलनि देरहागोना खादां जाबाय आरो बेखौ 110% आं बुंनो हायो इउपिपिएलआ नेक्स्ट टाइमाव एमपि लाबोगोन